हमनो नागिरनांगौ साला र' नोङो गवालै नोङो सावनासै नै माथो गावलायगासिनो गाव माथो गिनानै खारखो गावलै गावलाय बिलाय ओरै फाग्ला मानसिखौ बिदि बादावयो ननसेन्स जम्मु काश्मीर बर्डाराव गावलायग्रा मानसिफ्रा बेखौ बादावो होनब्लाथ' नोंसोर आपेल फिथाइखौ गारहरब्लाबो ग्रेनेड होननानै खारगोन ओरैनोबा जम्मु काश्मीराव बिराद आपेल फिथाइ मोनखायो फाग्ला नोङो बे आपेल फिथाइखौ गिबाय नालाय आङो कालि फुजायाव आङो एटम बमखौ पकेटाव सोनानैसो बेरफ्रुयो एसेल' दोलायो मा साननो दोंलाय आरो बे आपेल फिथाइखौलाय आङो फुङाव जौ गोरानजों ब्रेकफास्टआवहाय बानलु थमाजों सिग्लिलायनानैसो आङो जाबावो ओइ फाग्ला एटम बमखौ सिफियाव सोनानै बेरफ्रु जाबाय होमबा बे अरिजिनेल चाइनिस ग्रेनेड थरनिया बेरफ्रु फाजाब्लासो बे लहानि चाइनिस ग्रेनेडा बेरफ्रुबायलै लरग' ओमफ्राय माला फैया नै दाख्लैसो फैदों ओमफ्राय सुलु होदोब्रा दे दामानि एकदम गाहाबना दंथारोलै फाग्ला हारसिं लोंजायो नामा दानि जुगाव एसे खांलायनानै लोंसैब्रा देब्रा भाइ नों होदो दिनै आंनिखौनो होथ'नो ना आं नोंनो मालाबा होफिनगोन ना आं नोंनो फैसा होथ'नो गोदो उन्दैयाव मार्बल गरथाम लाथ'नायखौनो दाबो आरो आं नोंनो फैसा होथ'नो मानसिखौ खेबनै खोथा थगायनो हाया खेबसेल' थगायनो हायो फाग्ला नोङो बे गोदो उन्दैयाव गथ'ल' मार्बल लाथ'नायखौ माथो खालामनांगौ नोंलाय गोदाव सोरावनो मानसि मोजां नंमारालै नोङो ओइ बन्दु आंनिखौ होथ'लाय जागोन बन्दु ओइ हरदोंना हर चक'लानो फैनायसै ओइ जाग्रा लाफा जाग्रा जागोन दे फाग्ला बायदि मानसिफ्रा बेलाय सिब्र'ब्र' ओरैनो थाबावगोन माथो लोंनो लुबैथारबायरा बन्दु लोंलांजागोन बे लोंलांसै नामा दहाय जाबादि गोदोनि मार्बल गरथाम लानायखौ बखिदों मोनथिखादों दा नोङो थै बेखौनो गियो नामा जाम्बासो बे मानसिया जेबो बुंनो हाखाया आंखौ दे होमबालाय खम बखिगोन बे नो लोंना हो जासिगोनलै बेखौसो गिदोंलै बै बासायग्रायाव दङ फैगासिनो आंना बेयाव ओंखारनांदों बे हालौ मा गिया माथो नोंखौ